खुलुमबाय लोगोफोर दिनै रबिबार दिन आरो गासै रुमफोराव मानसिफोरा न' दुवार साफा खालामबाय दङ दावराव दावसि जाबाय दङ जोंहाबो न'फोरखौ साफा खालामबाय दङ नोंथाङा बेकग्राउन्डखौ नुदों आं बेलेग जायगायाव फैनानै भिडिअ बानायगासिनो दङ आरो दिनैनि भिडिअआ खोब इम्पर्टेन्ट माबोरै इम्पर्टेन्ट नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोसिगोन बे भिडिअखौ नोंथांमोना दिनै साननै सानथाम इन्स्टाग्रामाव नुबाय दङ जानो हागौ गंसे आइफना सासे बिमा बिफा बा गावनि जिबननिख्रुइ गेदेर जानो हागोन नामा बिराद गेदेर कुवेश्चन सासे गथ'नि थाखाय आइफना बिमा बिफानि अननायनिख्रुइ बा बिमा बिफाया दि अननानै इमान गेदेर फेदेरो बिनिख्रुइबो बांसिन नामा आरो बियो कुनु उन्दै गथ' चकलेट बिनानै गाबनाय बाथ्रा नङा बा बियो कुनु गेलेग्रा बुस्थु लानानै जेट फाथिनानै बिमा बिफाजों नांलायनाय बाथ्रा नङा सासे 19 बैसोनि फिसाला इमान गेदेर जे बिहा निजेनो बुजिनो हानाय साननो हानाय बा बियो मायो मोजां गाज्रि गासिबो मिथिनो हानाय जाबाय आरो बै समाव बियो बिमा बिफानाव आइफन गंसे लानानै बहुद दिन हमनानै जेट फाथिबायदोंमोन आरो बिफाया ओरैबायदि साहस गैया जे आइफन गंसे बिनो बायनानै होनो माने बिफाया गरिब मानसि कुनु मथे खामानि मावनानै न'खरखौ सलायबाय दङो फिसालानि सायाव आखा खालामो बयबो बिमा बिफाया सासे गथ' जोनोम होनाय लोगो लोगो फिसाला जाबाथाय फिसालानि मोनसे दायित्व जे बैसो जानायनि उनाव फिसालाया जाहाथे न'खरखौ सामलायो बिमा बिफाखौ नायो बियो बहुतनि गेजेराव ओरैबायदि जायो जे किसुमाना फिसालाफोरा बिमा बिफाखौ नायफिना नाथाय बांसिन बिमा बिफायानो बेखौनो आखा खालामो जे फिसालाया जाहाथे बोराय बुरि जाबाथाय जोंखौ नायफिनो खिन्थु बे फिसालाया दिनै जाबायदि खामानि मावदो बेखौ नोंथांमोना भिडिअआव नुनोनो मोन्दों आरो बे भिडिअआव नुनाय केसनि उननि बाथ्राखौसो आं खोन्थादों नोंथांमोननो बे आइफनखौ लानानै गोबां समनिफ्रायनो बियो दावराव दावसि खालामबायदोंमोन न'आव नांलाय खमलाय जाबायदोंमोन आरो बिनि उनाव बियो मा खालामो आइफन हरनो हायाबाथाय थौ जोङो थाइसे जायगायाव बेरायनो थाङो बे गासै जाथाया महाराष्ट्रनि बेयाव हाजो सायाव बिसोर बेरायनो थाङो आरो बै हाजो सायाव मोनसे ओरैबायदि थिया जायगा दंमोन जेराव उनखैजा बिराद गोथौ हाखर आरो बै फाराव थांनानै बै फिसालाया गसंना थाहैयो आरो बिफाखौ बुङो नों आंनो आइफन बायनानै होगोन ना होआ आरो जुदि होआबाथाय आङो बिनिफ्राय बारनानैसै आरो बे बाथ्राखौनो बिफाया आवगायलांनानै फिसालाखौ बुजायहैयो जे बाबा नों बेफोरबायदि खालामनाङा बेफोरो मोजां नङा आङो हायोबाथाय नोंनोथ' BMW कारबो बायनानै होनो हागौमोन खिन्थु आंहा गोहो गैया आंनाव थाखा गैया आंनाव फैसा गैया आं कुनु मथे न'खरखौ सलायगासिनो दोङो नोंखौ आं इमान गेदेर फेदेरबाय दा नों बेफोरबायदि जेट फाथिनाङा आंनाव फैसा गैया होननानै बिफाया आखाइखौ आग बारायहरो खिन्थु बे फिसालाया मा खालामो नाय बे फिसालाया बिफानि आखाइखौबो हमफानानै बै गोजौनिफ्राय बारना होयो दा बिफाजों फिसालाजों सानैबो लोगो लोगो बै जायगायाव थैयो आरो बिनि उनाव बिमाया जेब्ला नुयो बिफाबो फिसाबो सानैबो गोलैलांबाय बिसोरनि उन उन बिमायाबो खारबोनानै बारना होयो गासै न'खरा धंख दिनै बहुद बिमा बिफाया गोसो सिङाव सानदों जानो हागौ जे बेफोरबायदि फिसाला जाहाथे जों मोना मानोना फिसाला सासे मोननाय माने न'खराव बिराद गेदेर मोनसे रेसपन्सिबल फैयो माबोरै जोङो जायबाबो जेमान थाखा गोनांबाबो जेमान फैसा गोनांबाबो बयबो सानो जे फिसालाया जायहा बिजनेस दोङो बै बिजनेसखौ फिसालाया सामलायगोन बा जायहा एख' गैया बिसोरबो सानो जे फिसालाया जेरैखि जाया जोंखौ बोराय बुरि जाबाथाय नायफिनगोन आरो जाबायदि जाथाया जादों बेफोरबायदि जाथाया जिबनाव खोब दुखुनांथाव आरो नोंथांमोनाबो खोनानानै हयथ' माबोरैबा सानदों जे जोंनि फिसालायाबा माबोरै जागोन खारन दाबायदि जेनेरेसनाव बिदिबो नङा जे जोङो बुग्लि बुग्लि गथ'फोरखौ फेदेरा आजिखालि जुगाव रावबो गथ' गथायखौ बारा आखाइ होआ गोदोनि दिनाव जोंखौ खाथाब खाथाब बुयोमोन खिन्थु जोङो
थेवबो बिमा बिफाखौ माब्लाबाबो बेफोरबायदि साना खिन्थु दिनै बे फिसालाया जाबायदि जाथायखौ खालामदों बा जाबायदि न'खर गंसे सिलिंखार खालामलांदों बे अरिजिनेलि खोब साननो गोनां बाथ्रा नोंथांमोना बे जाथायनि बिसय मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों